आफा बोराइ बाथौ नों जोंनि न'खरखौ मोजाङै नायहर आइयाबो गैलिया आफायाबो जोबोर राहा गैयि जोंखौनो जोङो आरज गाबो नोंनो जोंनि रैखागिरि बोराइ बाथौ बिनानाव नों जोबोर सिबिसुलि आदा बे बोराइ बाथौआनो जोंनि रैखागिरि नंगौ बिनानाव नों बुंनाय बाथ्राया थारमार गोदोनि आबै आबौआनो बेफोर नोंखौ सिबिनो थिनबोदों जोंखौ आदा नोंसोर माब्लाबाबो बे न'खर आरो आफा बोराइ बाथौखौ सिबिनो दाबावगार न'खर आरो आफा बोराइ बाथौखौ जों बावगारब्ला जोंहा जोबोद खैफोद सोमजिगोन नोंसोरखौ गिदिर गोलाव खालामहोबाय सोलोंथाइ लाहोबाय न'खरखौ नायफिननायनि समा सफैबाय फिसाफोर आफा जों थासान्दियाव जेबो साननांगौ गैया आफा आरो बिजुलि नोंसोर थाथ'दो बै राजिब नङा होमबा औ नंगौथ' दोनथ'लाय आदा माथो जालायखो बा आदाया जोंखौ सिनायला आरो मानो सिनाया जानो नोंसोरनि महरा आंनि गोरबोनि एलबामाव हाबनानै दङ नंगौ नामा दे आदा बिदिब्ला जोंनो सिटखौनो जाहोदो जानो गोसो दंब्लालाय जादो जानो गोसो गैयाबा ओरैनो बुङो र' बिदिब्ला आं लायनि गलादार आंनि चिप्स पेकेटा हरलाय दे बिदिब्ला नोंसोर थाथ'लाय दा आं थांसै दे बिदिब्ला बाय बाय फंबाय नोंसोर फैदों जफाय जिरायनायनि खोथा नङा आं रांनि बाथ्रासो सावरायनो फैदों राङानोथ' जाबायलै फंबाय माहाजोन गदानन नोंनो फोरमायना खिथादो माहाजोना आंखौ बुंनो खिन्थानाय रांखौ हरजोबनो हायाब्ला नोंनि फिसाजो बिजुलिखौनो मा बुंखो नोङो रां दारनो थाखाय आं नोंनो फिसाजोखौ हरनांगौ बिदिबा आंनि रां दार लानानै नों फिसालाखौ साखरि होबाय आंनि राङा बेसेन गैया जालांबाय गदानन दिनैनो माबा मोनसे खालामनांगोन बिजुलि नङाबा नबथियाखौ बि लिरना होनांगोन नंगौ माहाजोन दिनैनो माबा मोनसे राहा खालामथारनांगोन साननैसो नायबावदो नङा आं गनाया नबथियाखौ नङाबा बिजुलि मा बुंदों बिफा बैसोनि मानसि जानानै बिदि बुंनो लाजियासै ओंखारलां नोंसोर बेनिफ्राय गदानन माहाजोन थौ जों थांनोसै सानैसो उनाव फैफिनगोन गदानन बे बाराव माबा मोनसे खालामथारनांगोन माहाजोन थौ बिदिब्ला आं न'खरनि मानसिफोरजों जोबोर रायलायनो लुबैदों नोंनि न'खरालाय मा दं न'खरनि मानसिखौ गोसोखांनो दं गैया बे जोंनि न'खरनि खोथा आफाया आंखौ रां दाहार लायै लायै आंखौ साखरि होबाय न'खरखौ गोसोखांहोनाया आंनि मोन्थाय नों साख्रि मावदों होनना दानसेयाव बेसेबां खामायो नोंनो बेफोरखौ मानो नांगौ नों दानसेयाव बेसेबां रां खामायो बे राङा आंनि सानसे देलायनायनिबो मुवा नङा नोंखौ जुलि लानानै आं नोंनि गलामसो जानांबाय मा जादों मानि दावराव बेरे फुजानि मा जादों जाबासो न'आव थांनो ओंखारदों न'आवलाय मानो थांनो जाबायसो न'आव मायबा आंखाल जादोंबा आंनि न'आव लांफैदो नंगौ जाबायसो नोंखौ बुंनाय खोथाया थारमार आफाया आंखौ रां दाहार लानानै साख्रि होबाय आफा मोनाबा दा न'आव माबोरै दङ
गदानन माजेन बाबु दिनै जों माबा मोनसे राहा खालामखानांगोन दिनै बे अरननि न' उक्तिखौ दिनै जेरैहाय लाथारनांगोन माजेन बाबु रां दाहार लांनायाथ' बेसेबां सम जाबाय गदानन माजेन आं बाबु दिनै नागारथारा माजेन बाबु दिनै नागारनाय सम गैथारला गदानन माजेन बाबु फंबाय आंखौ साननैसो सम होबाव आं फिसा राजिनियाव थांनि माजेन बाबु फंबाय आंखौ साननैसो सम होथ'दो माजेन बाबु गदानन न' सिङाव मा दं गथाय लान्ना खालामजोबदो जागोन नोंसोरलाय मानो न' सिङाव हाबनो जोंनो ओंखारलांगोन आफा न' सिङाव मा दं दिहुननालाय हाय जों थांनानै महा थाहैनो आफा आदा राजिनियाव थाहैगोन र' आं लायनि बिजुलि आफा रां दाहारनि थाखायनो दिनै न'थियाखौ हगारनो गोनां जाबाय आफा बेफोर गासिबो आदानि थाखायनो जादों गदानन माजेन बाबु गदानन हा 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 आफा थौदो जायनि खाफालाव लिरो बेनो जायो जानोबो हागौहाय जानोबो हागौ नङाहाय गिहुआ दोन दौलतनि फिसा नालाय औ नंगौ राजिखौ दौहा लाखिनानै जेरै गोसो ओरैनो बाहायदों ए आदा बिजय नोंसोर रमायना आरो संगिना नङा होमबा औ नंगौ नोंसोरखौ नुयैया जोबोद गोबाव जाबाय आच्छा नोंसोर थाथ' आंहा गुबुन खामानि दं दे बिदिब्ला बिबायारि मानसिफोरा जोंनाव जायगा गैया मा नांगौ आं हरगोन बेवहायनो था फिसा जों बिबायारि नङाबासै जों आदा राजिखौसो नागिरनो फैदों औ जों फिसा राजिखौ नागिरनो फैदों आफा आरो बिजुलि नोंसोर बेवहायसो औ फिसा राजिब जों बेवहाय नोंखौ नागिर जोङो खाननै ओंखाम जाया दै लोङा नोंखौ नागिरना दिनैसो मोनबाय फै आफा जिरायफै रथ' बेहायनो थाथ' जागोन दे फिसा आफा बिजय फंबायालाय नों जि साननिफ्राय जोंखौ गारना फैदोंमोन बै साननिफ्रायनो बिजय फंबाया महा थांखो जेबो खबरानो गैया हाब जाथायफोरालाय बोरैथो जाखो मा बुंनो राजि फिसानि साख्रिनि थाखाय रां गोनांथि जानायखाय आं सासे माहाजोननियाव आफा बेफोरखौ दा बुंसै आं बुजिबाय आं जेबो साना आंनि न'आवनो था बियाय बियाय नों थाथ'दो जों साथामबो सोहोराव थांना फैनि थौ बिफा जागोन दे बियानि जिरायबाय थाखो नै बे सेन्देलखौ लाना सुथाबना फै जागोन दे बिहामजो नै राङाबो आरो थाबैनो फै जागोन दे आफा आफा ओइ बिजुलि बिजुलि हाब बबाव थांदो मा जाखो न'फोराबो लांदां जाजोब्बाय आं दा सोरनाव सोंहरनो
आदा औ आफा आरो बिजुलिखौ बबाव थांदों होनना मिथिगौ ना? औ मिथिगौ रां दाहारनि थाखाय माहाजोना नोंसानि न'खथि हाखौ लिरनानै लाबाय। दा बिसोर बबेयाव दं? आं मिथिया। माहाजोन मानो बुदों जोंखौलाय जोंहाथ' जेबो दाय गैया जेबो दाय गैया दे मालाना जेबो गैया माहाजोन है गदागन मा माहाजोन फिथाइ मोननांगौ मा फिथाइ मोनखो जों दिनै बिहामजो नो सिन्देला सुथाबनानै लाबोबाय नो सेन्देलखौ बिदि सुथाबो नामा? आं सुथाबाखै सुथाबग्रासो सुथाबदों ननसेन्स आफा नुबाय फिसा नुबाय फिसाखौ आं दिनै रां दाहार लाना साख्रि होबाय न'थिया थांबाय दिनै आं बिहामजोजों सोबा जाबाय आफा जों बहाय थायोब्ला जोबोर खैफोद जागोन बबेबा हाथाय बाजारफोरावनो थाहैनोसै नंगौ फिसा नों बुंनाय बाथ्रायानो थारमार बिहामजो नों आंखौ सोबादों आंबो नोंखौ सावहोदों नोङो जोनोमाव फिसानि मोखां नुनाय नङा होदो फिसा आफाया बहा थांखो? सानैबो ओंखारलांबाय बेफोर नोंनिनो सोलो आंनि मा सोलो मा सोलो आं गासिखौबो मोनथिजोबगौ जेरैखि जायाबाबो आं आफाखौ नागिरहैथारगोन राजिब हे सोर आफाखौ आंनि संसारखौ मा खालामना हरखो साथाम फिसानि सासेबो गैला न'बाथि हायाबो गैला बेनो नामा आंनि संसारा आफा बेफोर दाया आंनिनो आंखौ निमाहा हो बेफोर गासिबो नों हामजिनिफ्रायनो जादों आफा गोबां सान खौरां लायैनि थाखाय आंखौ निमाहा हो निमाहा निमाहाखौ नोंसोरो बिजुलि नबि बिजुलिया बबेयाव दं? गोबां दुखु दाहा सहायनानै बियो गावनि एमाव उन्दुहाबनानै दङ आफा खोन्थाखै मानो बिजुलिया बबेयाव दं? दं बिजुलिया गावनि एमाव उन्दुनानै आफा नों मा बुंदों मोजाङै फोरमायाखै मानो? नोंसोर बिजुलिखौ नायनो हागोन नाथाय बिनिफ्राय राव मोननाय नङा आफा बिजुलिया मा जादों नों बुङाखै मानो? आफा बुङाखै मानो? बिजुलिया जोंखौ अराय समनि थाखाय बे बुहुमनिफ्राय गारनानै थांबाय बै नै नाहर बिनि गोथै सहआ बिजुलि बिजुलि ओइ बिजुलि नों जोंखौ निमाहा हो जोंनि थाखायनो नों बिदि जानांबाय बिजुलि जोंखौ निमाहा हो गाबनायनि जेबो राहा गैला गोथै सहखौ गारनायनि राहा खालामदो